दिनैहाय आंबो गोदान चेनेल खुलिबाय आरोना माने आंबोथ' सासे मानसिसो ना सासे मानसि जानानै सासे मानसिया जे एफा फानोबा रावबो मानसिया कन्ट्रल खालामनो हाया दिनै आंबो जानो होननानै जायाखै बा मानसि हिसाबाव सोबहाबो मोनसे गोरोन्थि जायो हय आंबो मानिना लायो आंहाबो गोरोन्थि जादों बुहुत गिदिर दिनै आं सासेयाल' गोरोन्थि मावनानै जुदि बेनाव जेबो गोरोन्थि मावामोनब्ला आंबो निमाहा होगौमोन दिनै साननो हागौ आंनिल' गोरोन्थि होननानै दिनै आंल' गोरोन्थि मावाखै बे जायबा आंनि एक्स हासबेन्ड होननांसिगोन माने आंजों फाथैलाय बिसिनाय जाय हौवा बेबो आंनि सायाव बुहुत गोरोन्थि मावदों मिथिबायना सिगांनिफ्रायनो बे दिनैनिफ्राय 7 मास सिगांनिफ्रायनो आंनो फैसा थाइसेबो हराखै आंनो जानो थाखायबो जेबो माने थाइसेबो थाखा हराखै दिनै 7 मास जालायलांबाय दिनैसिम बे आंनो जानो थाखाय थाइसेबो फैसा हराबा हिनजाव मानसिया मानिफ्राय फैसा मोननानै माखौ न'खर सालायनो जानो हागौ बेनि फिसालाया हस्टेलाव दं आंबो अनो दाबो आंनि फिसालानि सायाव आंहाबो गाबखांनाय दं दिनै आंनि फिसालाखौ आं लागौमोन खिन्थु दिनै हिनजाव मानसिया फिसालाखौ मोननायनि जेबो रुल गैया बा मोन्थाय गैया बिनि थाखायनो दा बे आंखौ इउटुबाव बुंबा मालाय मा जानो फिसालाखौ अना आं फिसालाखौ खनसे नायस्रानो होनना बुंनायखौनो होलायलायबावाखै होमब्ला आंखौ बोरै अना होननानै बुंनो हाखो आरो आंनावल' जे बोरै गोरोन्थि नुखो जिहेतु बे एसेबां मोजां हिनजाव अनग्राबा बै केरेलानिफ्राय मानो बे आंखौ खानाय सिनो आंनि बुस्थु बाहिनि माबा माबि गाज्रि अंग हाख्लाबनो होननानै मानो बुंखो बियो एसे मोजां हौवामोनब्ला इउटुब नायग्रा इउटुबनि भिउवार्स लोगोफोर नोंथांमोनाबो बुजिना नाय जानो हागौ सासे हिनजाव मानसिखौ फाननो थाखाय जेसेबां इजि बाथ्रा सासे हौवाया जे हौवा मानसिनि गोरोन्थिखौ रावबो नुवा हिनजाव मानसिनि गोरोन्थिखौल' इमान ट्रल खालामनानैबो लाब गैया हौवा मानसियाबो गोरोन्थि मावदों बा हिनजाव मानसि आं जाबाय दे आंनिनो गोरोन्थि गासिबो गोरोन्थिया आंनिनो आं भुल मावबाय दे दिनै सासे हौवाया सासे हिनजावखौ माबायदि रेसपेक्ट खालामनांगौ मिन्थिगौ ना सासे हिनजावा सासे हौवानिफ्राय बेसेबां रेसपेक्ट मोननो लुगैयो बेखौ सानफेरदोंना जानो हागौ आं गोरोन्थि मावबाय दे आं सोरजोंबा बरनामान जाबाय दे सोरजोंबा माबा मोनसेयानो जाबाय दे गासिबो गोरोन्थिया बेनि थाखायनो जादों बेनि भुलावनो दिनै सासे मानसिखौ गोरोन्थि गैयै दाय मावै मानसिखौ सानफ्रामबो ट्रल खालामहरबाय थाबा बे मानसिनो मा चेलेन्ज नांनो लुगैगोन ना लुगैया नोंथांमोनाबो लुगैगोन बा आंबो लुगैयो जे दाय गैयै मानसिखौ मालाबाबो चेलेन्ज खालामनाङा चेलेन्ज खालामोब्ला मानसिया चेलेन्ज मावनो लुगैयो नंखाय दायावनो गामिनि सेक्रेटारि प्रेसिडेन्टनो एरना हरनानै बेखौ बुजाहैथां बेखौ रायहैथां मा आं जाम्बि नामा आंखौ जाम्बि बायदि नुयोमा जानो हागौ आंहा महरा मोखां एसेबां गैया जानो हागौ आंहा एसेबां रोंगौथि गैया फरायनाय गैया थेवब्लाबो आंबो बुंनो टेलेन्ट दं आंनावबो माइन्ड दं आंबो बुजिनो हानाय साननो हानाय सासे मानसि आंबो आथिङाव गसंनो हानाय सासे मानसि आंबो सानफ्रामबो बिदि ट्रल खालामजाबाय थानो हाया आंहाबो जिउ दं आंहाबो इयुन दं आंनि बिमा बिफा दं आंनि फिउचार दं आंनि बिमा बिफायाबो सानफ्रामबो बेनि बुंनायखौ ट्रल खालामनायखौ सानफ्रामबो खोनासंबाय थानो हाया सानफ्रामबो बियो आंखौल' बुङा बा आंनि फेमिलि गासैखौबो बियो बेफारि जाथि होननानै बुङो मानो मा गावनि जाथिया मोजांबालाय मा दा सनमाना सोरनि थांखो आंनाव फाथैलाय बिसिनायनि थाखाय आंनावबो दुखु दं आंबो हौवा सासेजों संसार मोनजायैनि थाखाय आंनावबो सानखांनाय दं मा आंनाव दुखु गैया होनना सानदों नामा मा आं सानफ्रामबो गाबै देखायबाल' आंनाव दुखु होननानै सानदों नामा आं बे हौवाखौ गारदों मानि थाखाय दिनै सासे हौवाया गावनि हिनजावखौ माबायदि केयार खालामनांगौ दिनै सासे हौवाया गावनि हिनजावखौ माबायदि अननांगौ बिनि जेबो माइन्डलेस मानसिफोरजों माबोरै संसार जानो हानो गावनि फिउचारखौ माबोरै बरबाद खालामनो हानो दिनै गावनि हौवायानो माबा खानाय सिनो माबा बुस्थु खालामनो होनबा सोर हिनजाव संसार जानो हागोन दे बुंलाय नोंथांमोना हागोन ना नोंथांमोनाबोथ' बे आंनि भिडिअ नायदों बा बै आंनि गारनाय हौवानि भिडिअ नायदों बा नोंथांमोना बेनाव नायनानै मा आंखौल' गोरोन्थि बायदि मोनसै नामा संसारा मानिफ्राय गावो मिथिगौ ना जे खावाङा मानिफ्राय गाबो खावाङा फारनै खावाङा बुजाबबासो खावाङाबो फारनैजोंबासो गोमो थिग बेबायदिनो संसार जानायावबो गारलायलायनाया बेनि थाखायबो जादों बा आंनि थाखायबो जादों जानो हागौ आंनावल' गोरोन्थि गैया बांसिन 100आव 100% गोरोन्थिया बेनावनो दं नोंथांमोनहा मोजाङै साननानै नाय मिथिबाय दिनै बे केरेलायाव बिदिगाव 6 बोसोर 7 बोसोर थाहैयो 3 बोसोर 4 बोसोर थायो आंहा सरि गोरोन्थि जादों 6 बोसोर थाहैफेराखै बेयो दिनै आंनि हाबा जानाया 6 बोसोरल'सो रानिं 6 बोसोर कमप्लिट जाबाय दाख्लैयो ओमफ्राय दा बियो बोसोरथाम गाहाम दिनैसिम माने आंनि फिसा जोनोम होनाया दिनै 6 बोसोराव रानिं जाबाय नै दाख्लै मे मासनि 1 तारिखआव 6 बोसोर रानिं जाबाय दिनैसिम गथ' जोनोम होनायनिफ्राय बे खननैल' न'आव फैदों मिथिबायना लोगोफोर खननैल' न'आव फैदों बियो खननैयाव माला न'आव फैदों मिथिगौ ना खननैयावबो मास मोननै खनसे 1.5 मास खनसे होमबा बिनि गथ'आबो जेबो मिथिया दिनै आंखौ गथ' जोनोम होनो थांनायावबो बे मा होनदों मिथिगौ ना लोगोफोर बे मा होनदों आंखौ उदै बिबु हास' जानानै थै होननानै सावहोबावनायसो मानसि बियो बे मोजां हौवा ना सासे मोजां हौवानि गुना नैबेना मोजां हौवानि गुन बियो
सासे हिनजावखौ हाबा लाबाय बै समावथ' आं जेबो रोङाबोमोन जेबो नङाबोमोन आं जाम्बिमोन आङो दैखरनि बुङोमोन आङो बेजों साव होजा होजा गाबै गाबै सानफ्रामबो मेगनाव मोदै बोहै बोहै थायोमोन आं खिन्थु आं दा बेबायदि मानसि नंला आंबो आखाइ आथिं दं मेगन दं मावना जानो थाखाय आखाइ दंथ' मावनानै जागोन आं होमब्लाबो आं बैफोरबायदि हौवाखौ नाङा होननानै गारना फैदों बेयाव रावनिबो राव गोरोन्थि गैया आरो आंखौ आंनि फिसाखौ अना गारनानै थांदों होननानै बुंदों ना औ आं अनो दाबो आंनि बिखायाव आंनि फिसानि थाखाय दुखु दं जानो हागौ आंनि फिसालायाबो जेब्ला देरगोन अब्लाथाय बुजिगोन आंनि गथ'खौ ना आं बुंनो हायो खोमा खेबनानै समाय लाना बुंनो हायो गथ' जोनोम होजेननायनिफ्राय आंहा उदै जिनाय जाबावदों मिथिगौ बेनि सावहोनायाव आंखौ बिबु हासुजानानै थै होनानै सावहोदों बे जेब्ला आंखौ मेडिकेलाव सिजारिं खालामनो लांदोंमोन बे समावनो आंखौ मेडिकेलाव लांनाय गारियावनो बियो आंखौ साव होनानै हरदों होमब्ला बे सासे हौवानि गुन ना लोगोफोर नोंथांमोना मिथिदोंना गुन ना बेयो दिनै आंनि बिमा बिफायासो आंनि फिसाखौ लेलाय लेलाय गाबनानैबाबो गाबै गाबैबाबो फेदेरबोदों फोलावबोदों दिनै आंनि बिमा बिफानि जेबो गुन दोनाखै मिथिगौ ना मारै सासे हौवासा गथ'खौ बिफाया मोननायनि रुल दं बेनिखायनो आंनि बिमा बिफायाबो नायनो मोन्थाय गैया होननानै बुंनायलाय जों नायनो मोनाखै थिग बेबायदिनो आंखौ दा साननो हागौ गावनि फिसानि सायाव एसेबो अननाय गैया खिन्थु आंबो अनो आंनि फिसाखौ मानो अना जानो गाव जोनोम होबाय जिहेतु गावनि थैनि फिसाखौ गावबाबो अनो बा गुबुनाबाबो अनो आरो जेसेबां आंनि बिमा बिफाया अनो बा आंनि बिमा बिफाया जेसेबां केयार खालामदों बिनि बिमा बिफायाबो जानो हागौ बेफोरबायदि केयार खालामनो मोनाखै जेसेबां आंनि फिसालाखौ बामदों बादों फेदेरदों फोलावदों आंनि बिमा बिफायासो मिथिबायना दिनै आंनो जानो थाखाय रां गैया फैसा गैया माइरं गैया गफुरनिफ्राय लांनानै हैनांगौ फैसा हरनांगौ दिनै आंनि बेमार जादों बे गाइखेराव गाराय जादोंमोन आंना मिथिबाय 6000 थाखा लकडाउनाव गारि रिजार्भ लानानै आंनि बिमा बिफाया लाबोनानै आंखौ फोथांफैदों दिनै आं बै गोदो थैनानै थाङोब्ला बे आंखौ माबागौमोन नामा नुगौमोन नामा बे आंनो फैसा हरदोंना दिनै आं दाख्लै फाथैलाय बिसिनानै फैदोंबाबो नैबे गाइखेर गाराय जानायाव लानाय फैसाखौ होबोबावनांदोंसो आं मिथिबाय दिनै आं बारा खोथा बुंनो थांला मानो होनोबा आं बुङोब्ला आंना बेयाव काइन मास्टारबो गैया जेबो गैया जास्ट आं ओरैनो इउटुबखौल' खुलिब्रबदों आं बाराद्राय ट्रल खालामनायखौ खोनासंनो हाला बर्डा साया आंबो गावनि जानानै मानो गुबुनजों टर्चार खालामजाबाय थानो आरो आं गोनांथि जायोब्ला आरो नेक्स्ट भिडिअ आं लानानै फैबावगोन बेनि गासैबो डिटेल्सनि सायाव गासैबो प्रुफनि सायाव आं बेनि सायाव भिडिअ लाना फैबावगोन दिनैनि थाखाय बिदिब्ला